हेलो लोगोफोर आरो आंनि यूट्यूब चेनेल अनसायगिरि साफ्रोमबो आइ आफा रायजो राजा नोंथांमोन दा सिगाङावनो आंनि गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरबाय नोंथांमोननो। दा जोंहा दिनैनि दिनाव बिसायख'थिया जोबनानै थांबाय नङा होमबा, एसे दावराव दावसिबाबो माने फ्रायनो जोबनानै थांबाय नङा होमबा गाइस। दा इलेक्शन जोबनानै थांनाय लोगो लोगो दा दिनैनि दिनाव मा जादों माने स्रिं स्र' जाबाय आरो दावब' बास्रिनाय खुनु हाय हारला गैला। आरो दंबाबो बिदिनो फिसा फिसौ गावजों गाव नङा गारा बखिलायनाय आरो बिदि जालागासिनो दं आरो जेनेबा दाखालि सासे बुरिया मानि जौ लोंनानै बिपिएफनि मानसिया बुदों होनलाबायनानै निउसाव होलाबायाखै होमबा, खिन्थु बेफोर फेकसो। मानि बिसोर बिराद सोलो खालामो आरो देरानो, खिन्थु जेबो लाब गैया बिथांमोना। दा आंबो सानदों बिसायख'थि जोबनाय लोगो लोगो दिनैनि दिनाव बिथांमोनखौ रायथ'ला, बिथांमोनाबो एसे टेनसन फ्रि थाथोंसै साननानै दं आरो गाइस आरो लोगोफोर। दा बिनिखायनो आं रायथ'वाखैमोन, नाथाय बिथांमोना मा खालामो मानि बै नङा गारा बिराद गाज्रि मानि खोथाफोरखौ बिथांमोना खौरां मेल लेंथुमलाबायनानै बिराद बुंलाबायो नंगौथां माथां, मानि पाब्लिकफोरखौ मानि एकदम मा खालामो कनफिउस खालामो आरो। दा बेफोरखौ नुबानो आङो बिराद दुखु मोनो, रागा जोङो नङा गारा माने बिदि बखिब्रा बिसोरलाय साननानै दुखु मोननानै आंबो थानो हायियाव दा बिथांमोनखौ मा खालामो आंबो एकदम ब्राव ब्राव होयो, सैथोखौ दिरुननानै ब्राव ब्राव होयो आरो। दा सैथोखौ दिरुननानै ब्राव ब्राव रायजाबासो बिथांमोना एसे दद्रयो, माथो सैथोआ बिदि मारसोलै होननानै। थारसारा बिथांमोना सैथोखौ बरननानै रायागौमानि गङा बिसोरो होननोल' मोनसिगौ ओरैबायदि थगायग्लुंला जोबनो नागिरो आरो गाइस। दा जिखुनु हक दिनैनि दिनाव इलेक्शना जोब्बाय, मानि गावजों गाव बुलायनानैथ' लाब गैया जाहैबाय। दा बेखायनो 4 थारिखआ फैग्रोथोंसै, सोर देरहायो सोर देरहाया दा बेखौ नुलांसिगोन रायजोफोर। दा खिंखुर बयनिबो गोसोआव सोर देरहायो सोर देरहाया। खिन्थु जोंना हले नांगाला एकदम 110% देरहाखानाय आरो खुनु मोदायाबो लाखिनो हाया। आरो बै ट्रेक्टरनि जेननांगौखौ खुनु भगबान इसोर मोदाय ओंखारबाबो माने ट्रेक्टरखौ देरहाहोनो हाया आरो दा रायजोफोर। दा ओरैबायदि दा बिथांमोनखौ रायथ'ला सानबायमोन, दा एसे सान्थि थाथ'थोंसै गाइस। आरो बिनि गेजेराव माबाफोर इग्लुं खालामोबाथ' रायजागोन बिथांमोना नङै होनलाबायबा। दा जिखुनु हक भिडिअआ गोलाव जाबाय रायजोफोर आरो गाइस। दा दिनैनि दिनाव मानि बे इलेक्शननि खोथाखौ लानानै मानि उकिल गगৈ बिथाङा मा बुंदों बिनि माखासे भिडिअ क्लिप होदों, आं बेखौ खोनासंलां। आरो बे जोबनायनि उनाव मा होनो कंग्रेसनि मानि केन्डिडेट बिथां गर्जन मुसाहारिया मा बुंदों बेखौबो खोनासंनानै लादो नोंथांमोनहा। दा आङो दिनैनि दिनाव आं बुंनांगौखौ बिथांमोना बुंदों नालाय, मानि नंखायनो आं दिनै जेबो बुंथ'नाय जाला। दा बिथांमोननि बुंनायानो आंनि बुंनांगौ बायदिसो एखेमोन नालाय, दा बिथांमोननि बुंनायखौ खोनासंलांदो रायजोफोर आरो गाइस। दा दिनैनि दिनाव बेयावनो दोनथ'नाय जाबाय। যেহেতু তাত বিপিএফৰ কেণ্ডিডেট আছে দুয়োটাতে, আৰু কোকৰাঝাৰত ইউপিপিএল আৰু দৰং ওদালগুৰিত বিজেপি, এইকেইটা সমষ্টিত বহুতে বিপিএফৰ পক্ষত বহুতে কৈ আছে আৰু বহুতে বিপিএফৰ পক্ষত স্বাভাৱিকভাৱে কৈছে, কিন্তু বিপিএফৰ সম্ভাৱনাটো ইমান বেছি কেনেকৈ আহি গৈছে মানে কোকৰাঝাৰলৈ কেনেকৈ, মানে কোকৰাঝাৰটো বিপিএফ জিকিবই যেন লাগি গৈছে। কেনেকৈ ক'লে আপুনি? একদম কোকৰাঝাৰত বোধহয় বিপিএফ জিকিব। কেনেকৈ? কাৰণ তাৰ কথাটো হ'ল যে বড়ো মানুহৰ মানে আধা সংখ্যকে বিপিএফক দিছে, আৰু নন বড়ো, তাত বড়ো নন বড়োৱে হয় দেই, খেলটো আৰু বেলেগ কথা তাত নাথাকে। নন বড়ো মানুহৰ এটা ডাঙৰ পাৰ্চেণ্টেজ মানে না নন বড়ো ভোটটোতো চেৰেলি বেৰেলি হৈ গ'ল, নন বড়ো ভোটটোতো ভাগ হৈ গ'ল। ভাগ হ'লেও যথেষ্ট পৰিমাণৰ ভোট বিপিএফে পাইছে, যথেষ্ট পৰিমাণে। আচ্ছা, গতিকে বিপিএফ আৰু দৰং ওদালগুৰিত মানে কণ্টেষ্টটো বিপিএফ থাকিব, তাত ভাল ভোট পাইছে, ভাল কণ্টেষ্ট থাকিব। কিন্তু কোকৰাঝাৰটো আপুনি বিপিএফ জিকিব বুলি ধাৰণা কৰিছে? মোৰ মতেতো কোকৰাঝাৰ বিপিএফ ওলাব, মই যিমান দূৰ মোৰ খবৰ পাইছো কোকৰাঝাৰ বিপিএফ ওলাব। एकर्डआ मोनसे एग्रिमेन्टसो, माबा सुक्ति लिरलाबायनाय हा बन्दकफोर हा आदि लानायफोर बायदिसो। एकर्ड नङा रायजोफोर, बियो थगायदों, एबसुखौ थगायदों, प्रमद बर' बिथाङा एनडिपिखौ थगायदों। एकर्ड नङा, 16था डिपार्टमेन्ट मोनखानाय डिपार्टमेन्टआ मानो थांखो? 6 शेड्युलनि जेबो मोनथायानो गैला। प्रमदआ बुंदोंमोन जोङो डिसिखौ सालायगोन, डिसिया जोंनि खोथाखौ लागोन। दिनै प्रमदआबो गावनो डिसिनि खोथाखौसो लानांगौ।
आरो गोबाङा बुंदों दिनै बिजेपिया थामहिनबा नरेन्द्र मदिया उइनिं मेसिन देरहाग्रा मेसिन फैसाजोंनो गासिबो जाजोबो बोलोजोंनो गासिबो जाजोबो सोर बे एसे गेदेर गेदेर गारां फेदेरनानै बुङोबा बेखौ इडिखौ लागायना होगोन सिबिआइखौ लागायना होगोन बायदि बायदिखौ लागायना होनानै बिसोरखौ थन्थ्र' होयो आरो बुङो बिजेपियाव हाबनो ना जेलाव थांनो दिनै बेनि गेजेरावनो आरो जोङो नुदों दे कर्नाटकनि बे इलेक्सनावहाय नरेन्द्र मदिया बेसेबांबा गिदिर गिदिर गासै 6था रड श' लादों मोनसे रड श'नो 24-25 किल'मिटार अब्ला बाय कौटि कौटि फैसा गारनानै मोनसे दोहौ क्रिएट खालामदोंमोन जे एबारावबो कर्नाटकआव बिजेपियानो देरहागोन होननानै दा बेवहाय बे सोमोनांथाव आरो गोमोनांथावै बाथ्राया बेनो जे जोंनि दिनै बर' बिदा फंबायफ्रा बेखौनो साननांगौ बिटिसिनि बिदा फंबाय बिब' बिनानावफ्रा बेखौनो साननांगौ आसामनि रायजो राजाया बेखौनो साननांगौ जे गासिबो जिनिसा थाखा फैसाजों जाजोबा बे गणतन्त्रसो बे लकतन्त्रसो बे डेम'क्रेसिसो डेम'क्रेसिया बाय दा पिपल फर दा पिपल आरो अफ दा पिपल रायजो राजायानो डिसाइड खालामनो हायो जे जोंनि राजाया सोर जागोन दिनै नुबाय कर्नाटकआवहाय कंग्रेसआ प्रुभ खालामबाय जे थाखा फैसाजों जाजोबा जोङो गोसो जायोब्ला खौसे जायोबा जोङो बिजेपिखौ फेजेननो हागोन जोंनि हादोराव दिनै भारतबर्षआव माबा मोनसे नांगौ होनोबा जोङो मावनानै जानो थाखाय सुबिदा गोजोन थासारि नांगौ बिदा फंबाय अनलायनायखौ नांगौ धोरोम मानिलायनायखौ नांगौ जोंनि स्कुल कलेजाव फरायनायखौ नांगौ साख्रि बाख्रिखौ नांगौ दा बेनिख्रुइ देरसिन मुद्दा जानो हाया दा बेखायनो बिजेपिया जेसेबांखि थगायाखै दिनै कर्नाटकआव गोबां इस्यु लाबोदों माबा बज्रां बुलि लायनो माबा बज्रांगि लायनो गोबां इस्युखौ लाबोनानै रायजो राजाखौ इमोसन खालामदोंब्लाबो नाथाय कर्नाटकनि रायजो राजाफ्रा गोसोआव लाखाबाय जे बिजेपि का साथ काम नहीं है बिजेपिजों जाया बेखायनो कंग्रेसनो भट होनानै दिनै गिलौ बालौ जारिमिनारि मोनसे देरहानायखौ लाबोदों आरो दा बेखायनो आंनि बिदा फंबाय बिटिसि बिटिआर बासिखौ आं खावलायनो सानदों नोंथांमोना दागि दिनै प्रमद बिथाङा गिदों इ बिजेपिखौ गिदों एकर्ड नङा बियो प्रमदनि एकर्डआ मोनसे एग्रिमेन्टसो माबा सुक्ति लिरलाबायनाय हा बन्दकफोर हा आदि लानायफोर बायदिसो एकर्ड नङा रायजोफोर बियो थगायदों एबसुखौ थगायदों प्रमद बर' बिथाङा एनडिपिखौ थगायदों बे एकर्ड नङा 16था डिपार्टमेन्ट मोनखानाय डिपार्टमेन्टआ मानो थांखो 6 शेड्युलनि जेबो मोनथायानो गैला लासिंजों जोंनि एमसिएलए इएमफ्रा डिसिनि उन थांनानै बिथांनि एपइन्टमेन्ट लाहैयो प्रमदआ बुंदोंमोन जोङो डिसिखौ सालायगोन डिसिया जोंनि खोथाखौ लागोन दिनै प्रमदआबो गावनो डिसिनि खोथाखौसो लानांगौ बेसेबां गिदिर थगायनाय हाजार हाजार बर'फ्रा दिनै बे आन्दलनाव जिउ गारबाय फरायनायखौ नस्थ' खालामबाय एबसुनि गथ'फ्रा मा बुङो ओइ गर्जन आदा आंहा 1 सेकेन्डबो सम गैला खारन आं एबसुआव थांनानै आंनि लाइफखौ बरबाद खालामबाय ना फरायनायानो ना साख्रि बाख्रियानो ना बिजनेसानो दा बेखायनो बे मोजांसे सम मोननायाव आङो बोलो होथारबाय दा बेफोर गोबां खोथा दा बेखायनो प्रमदआ बिजेपिखौ गिदों नाथाय रायजोफोर